नि सिङाव 31 नं खैराबारि BTC बियाबाव EPPL नि बिसायख'थि मेल नुनो मोननाय जायोदि BPF नि बारग' EM थानाय बियाबाव BPF दोलोखौ गारना गोबां सुबुङा UPPL दोलोआव मदद होफैदों। लोगोसे सोलायनाय लाबोनो रायजोआ साग्रिद जादों। 31 नं खैराबारि बियाबनि UPPL नि बिजाथि बाबुल बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय राव सोलायनायखौ बयबो लुबैदों आरो गमामायैनो जों मिथिगौ जे 40टा समष्टियाव माने UPPL निनो दोहौ सोलिगासिनो दोङो आरो बिनि मादाव खैराबारियाबो मोनसे आरो खैराबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोदो गोदायनिफ्रायनो बिराद साग्रिदखा थांनाय 17 बोसोराव BPF दोलोआ खैराबारि ओनसोलनि रायजो राजाखौबो बन्चित खालामदों मानोना बियो मोनसे जारिमिनारि जायगा खैराबारिनि रायजो राजाफ्रा न' सावजादों मोनसे समाव बुथारजादों दानथारजादों बांसिन बड'लेण्ड सोमावसारनायनि जि बुब्लि बे समखिनियाव जुदि जों नायोब्ला खैराबारि ओनसोलावनो बांसिन मुंख्लं जादों बांसिन क्षयक्षति जादों आरो बिनिखायनो खैराबारि ओनसोलनि मानसिफ्रा बिराद साग्रिदखा जातीय चेतनाबो बांसिन दङ आरो गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्राबो एबार सोलायनायखौ लुबैथारदों जाहोना जाबाय मा बेयाव सोलायनाय जुदि लाबोआब्ला राजनैतिक भाबै मोनसे सोलायनाय जुदि लाबोआब्ला जोंनि जिथु सुक्तिनि दफाफोर बेफोर माने मावफुंजानाय नङा सुक्तिनि दफाफ्राव जिफोर दङ बेफोरखौ मावफुंनो हायोब्लासो जोंनि बर' हारिजों लोगोसे बिसेस भाबै जोंनि BTR ओनसोलाव रायजो जानाय गासैबो हारि माहारिनि मानसिफ्रा जौगासारनायखौ मोनफुंनो हागोन। बेरेखा हानजा दोलो माने मोनथाम बिथाङा गियान जानानै थानाय बंस' दैमारिया बुंदों बिथाङा देग्लाय बांसिनै गोबां भट लानानैसो देरहागोन आरो बे बेलायाव बिथांनिखौ जेबो सोमोनांथावना बाथ्रा नङा बियो जाय खनसे गोहो मोनफेरो पावार मोनफेरो बे मानसिया सानफ्रोमबो पावारावनो थाबाय थानो लुबैयो आरो जुदि पावारनिफ्राय होखारजायोब्ला गाबोन समफोर मा अबस्था जानो हागौ बे बाथ्राफोरखौ सिगांग्रो गिसोनाय थाबाय नालाय आरो बिनिखायनो दिनै सिगांग्रो बुंनानै लानायाबो जोबनो गैयै हाग्रामा महिलारि बिथाङाबो बेखौनो बुङो लोमस्राव दैमारि बिथाङाबो बेखौनो बुंगोन आरो बिथांमोननियाव मोनसे गिनाय दङ जे गाबोन UPPL नि सरकार फैयोबा आङो 15 बोसोराव जि दुर्निति खालामबाय बिनि थाखाय हयथ' आंखौ बिथांमोना गोरलैयै हगारनाय नङा आंखौ हयथ' जेलाव हगारहरगोन आंनि सायाव आयेननि बेबस्था लागोन बेबायदि रोखोमनि हयथ' गिनाय माखासेफोर थासोनो हागौ आरो बिनिखायनो दिनै सिगांग्रो बुंनानै लायाबा राहायानो गैखाया बिथाङा बुंदों गोबां माने खैराबारि ओनसोलाव बिथांनि जिखिनि बियाब बे गोबां जौगानाय लाबोदों आरो माने सुबुंफोरनो माखासे साख्रिफोर होदों बे बेलायाव मावो साख्रियाथ' होदों एबार 7 मानसिनो साख्रि होदों न'खरावनो लाखिजोबदों आरो बेखिनिखौनो साख्रि होदों खैराबारि ओनसोलनि रायजो राजानो जुदि उपहार होदोंब्ला बेखिनिखौनो होदों आरो बिनि थाखाय बिथांनो साबायखर आरो बाकिखिनि साख्रिखौ जाहाथे गुबुन समष्टिनि गुबुन गुबुन मानसिफ्रा मोननो हायो बेखिनिखौसो रायजो राजाफ्रा लुबैबाय थादों नङा होमबा थांनाय सोमावसारनायाव खैराबारि ओनसोलनिफ्राय 47 सा सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों नाथाय सरकारनिफ्राय माखासे अनसुंथाइ फैदोंमोन नाथाय दिनैसिम मोनबोआसै बे माबाफोर आन्दोआव दङ नामा दा बेनि थाखायनो BTC आरो BTR ओरैनो जायाखै मोनसे समाव 1993 मायथाइयाव BSC जाबाय 2003 मायथाइयाव BTC जाबाय आरो दिनै BTR जाफैबाय 2020 मायथाइयाव दिनै मानसिफ्रा मानि थाखाय संग्राम खालामदोंमोन मानि थाखाय सोमावसारदोंमोन गुबै जाहोना जि जाहोननि थाखाय सोमावसारदोंमोन बिनिफ्राय जुदि बिचलित जाबायब्ला दोरोदलांबायब्ला गमामायैनो रायजो राजाफ्रा बिनि हेंथायै गसंखागोन आरो बिनिखायनो थांनाय 17 बोसोराव जोङो बिचलित जानायखौनो जों नुदों बिथांमोना जे एरखायलांदों मेन स्ट्रिमनिफ्राय बिनि थाखायनो दिनै रायजो राजाफ्रा माने सोलायनायखौ लुबैदों आरो बेवहाय जायफोर मुंख्लं न'खरफोर दङ बिथांमोननो जेरैबायदि अधिकार होनांगौमोन बिथांमोननि जि मोन्थाय दङमोन मोन्थायफोरखौ होआखिसै बिथांमोननो अधिकारखौ होआखिसै बिथांमोननि सुबिदानि थाखाय खामानि मावनांगौमोन मावाखिसै जायनि थाखाय दिनै मुंख्लं न'खरफ्राबो खुद्रिनायखौ देखायगासिनो दङ आरो दिनै BLT आव थानाय मानसिफ्राबो बिथांमोनाबो गावसोरनि जिउखौ दान होनो होननानै ओंखारदोंमोन दिनै बिथांमोननि संस्थापनखौ मानो होनो हायाखिसै सासे सानैया संस्थापन मोनबानोथ' जायाना सासे सानै मानसिया जेब्लानो इलेक्सन फैयो अब्लानो हाग्रामा महिलारिनिफ्राय लाखे फैसा लाना फैनानैहा बेवहाय इलेक्सन केम्पेइन खालामफैयो सोरखौबा दाबि धमखि होफैयो बेजों दिनै इलेक्सनफोरा बारलांबाय थादों समफोरा बारलांबाय थादों आरो बेजोंथ' रावबो रायजोफ्रा सन्तुष्ट नङाना दिनै सोमावसारग्रा मानसिफ्रा मानि थाखाय सोमावसारदोंमोन दिनै जोंनो मा नांगौमोन जोंनि सिनायथियानो गुबैमोन जोंनो मोन्थाय नांगौ जोंनि जौगासारनायखौ नांगौ बेनोमोन जोंनि सोमावसारनायनि गुबै थांखिया दिनै जोंनि हारिखौ जौगासार होनो थाखाय जिखिनि माने थांखि लानानै खामानि मावदोंमोन बियो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे एजेन्डानि मादावमोन
आरो बेखौनो लानानै सोमावसारनायाव बयबो बाहागो लादों दिनै जुदि बे मुंख्लं न'खरफोरखौ जुदि बन्सित खालामदोंब्ला जायफोरानोखि जिउ दान होलांबाय जोंनि दिनैनि नैबे आवथासिम सफैनायाव जायफोरानोखि जोबनो गैयै कन्ट्रिबिउसन होनानै थांबाय बे मानसिफोरनि न'खरफोरनो जुदि जेबोखौनो होनो हायाब्ला बै सरकारखौलाय जोंनो मानो नांगौलाय जों मोनसे समाव रायदोंमोन जायफोरानोखि दिसपुराव थानानै जोंखौ सासन खालामबाय थादोंमोन जोङो मोनसे समाव बिथांमोनखौ रायदोंमोन बिथांमोना जोंखौ सोबख'दों गादबदों नासयदों थगायदों जों बेबायदि स्ल'गानजों रायदोंमोन जों आसा खालामदोंमोन जोंनिनो माने सात्र नेता बिएलटिनि नेताफ्रा मोनसे समाव सासन भार लाफैबाय बिथांमोना जोंनो जास्टिस होगोन अधिकार होगोन जोंनो न्यायखौ होगोन आरो जौगासारनायनि थाखाय खामानि मावगोन जोंहा बे मोनसे फोथायनाय दङमोन खिन्थु जों नुबाय 17 बोसोराव खिन्थु बिनि माने सम्पुर्ण बिपरित माने खामानिखौसो बिथांमोना मावफैबाय जायनि थाखाय रायजोफ्रा दिनै लोब लोब ओंखारबोदों बेवहाय बिपिएफ दोलोआ जे दिनै देरहागोन जेसेखि बुङा मानो दल दामै दामै इलेक्सना जोबलांथोंसैल' इलेक्सन जोबनायनि उनाव नुगोन 40टा समष्टिनि मादाव प्राय 30टा समष्टि लानानै इउपिपिएलआ सरकार दागोन आरो गाबोन समफोर इउपिपिएलनि सरकार जायोबा रायजोआ साधारन मानसिफ्रा बिनि माने पावारखौ मोनगोन क्षमताखौ मोनगोन माने क्षमतानि बिकेन्द्रीकरण बेखौ मोनगोन बे खेबाव सोरजों माने कन्टेस्ट जागोन होननानै सानो बिदि सोङोब्ला अबयसे बुंगोन आङो बिपिएफखौनो खाथियाव लानानै फैगोन खिन्थु बिपिएफआ एबारनि जि इलेक्सन बे इलेक्सनाव जेरैबायदि रोखोमनि बिथांमोना आसा खालामखोमानानै दङ बिथांमोनाबो मिथिगौ आंखि लोमस्राव दैमारि बिथाङाबो मिथिगौ माने एबारनि इलेक्सनाव बिपिएफ दोलोआ भट मोननाय नङा बेखौ एखेबारे रोखायै मिथिबाय आरो मेल मिटिं जेब्ला खुङो बेवहाय बिथांमोना मानसि थाया बिथांमोना जिखिनि मानसिया गटे समष्टियाव गिदिङो बेखिनि मानसियानो जेराव गामियाव मिटिं लायो बेयाव गामि मोनसेनि 4 मानसिखौ मोनबाय 7 मानसिखौ मोनबाय बेवहाय समष्टिनि 30 जन मानसिखौ 100 जन मानसिखौ लाना फैनानै मिटिंखौ खालामफैबाय बेखौनो मानसि जासोदों होननानै देखायबाय आरो दिनै जुदि बिपिएफ दोलोआव गोदानै सोरबा जइन जाफैदों होननानै बुङोब्ला बबे दोलोनिफ्राय फैनानै जइन जाफिनगोन 17 बोसोर बिपिएफ खालामबाय मानसिफ्रा आरो बिनि उनाव गोदानै सोरनिबाफ्राय फैनानै जइन जाफैगोन नामा बेबादिनो माखासे बांसावनाया मेल मिटिंनि गेजेरजों सोलिगासिनो दङ बेवहाय जेबो रहस्य गैया केवल मात्र मानसिनि मेगनाव माने हाब्रु सारलानानै माने थगाय थसि खालामनानैब्लाबो माने जों देरहालांनो हायो नामा आरो लास्ट मोनसे अपसना जाबाय बिथांमोननियाव जिहेतु थाखा फैसा जथेस्थ दङ थांनाय 17 बोसोराव माने रायजोनि बायदिसिना माने डेभेलपमेन्टनि खामानिफोरनिफ्राय आरजिनानै दोनखोमानाय थाखा फैसाखौ दिनै राननानै खेक बारनि थाखाय जों इलेक्सनाव देरहानो हागोन नामा इलेक्सननि सिगां दिना आरो इलेक्सन दिना फैसा राननानै देरहानो हागोन नामा बे मोनसे आसायावल' दंबाय थायो बिनि बादै जेबो लामायानो गैलिया गासिबो लामायानो अरा होथेजोब्बाय बेखौ बुंनो नागिरदोंमोन माने नंखायनि आश्रय लानानै बिथांमोना एक्जेक्टलि दा बेनो सोलिगासिनो दङ आरो बिनिखायनो दिनै किसुमान जों खोनागासिनो दङ पाब्लिकआ जोंनो रिपर्टखौ होगासिनो दङ अरुणोदय आसनिनो माबानो पिएमएवाइनि न'नि लिस्ट फैदोंनो बेबायदि माखासे प्रसार अपप्रसार सोलिगासिनो दङ थारमाने प्रलोभननि मोनसे राजनिति सोलिगासिनो दङ खोथा होलाबायगासिनो दङ दा अरुणोदय आसनियानो होन पिएमएवाइनि खोथायानो होन आरो बिनिफ्राय बायदेव आसनियानो होन बृद्ध पेन्सन बिद्या पेन्सन बे गासिबो जायफोर आसनिनि बाथ्रा बुंनाय जादों बे आसनिफोरा खिन्थु जोंनि बिटिआर ओनसोलाव दायो सोलिया जाहोना बेनो जे बेवहाय इलेक्सननि थाखाय इलेक्सन माने मडेल कोड अफ कन्डाक्ट बेवहाय सोलिगासिनो दङ निर्बाचनी आचरण बिधि होननानै बुंनाय जायो बेयो सोलिगासिनो दङ बे जेब्लासिम जोबनाय नङा अब्लासिम माने बेवहाय खुनु गोदान आसनि रुपायन जाया सोलिबाय सिगांनिफ्राय थाबाय थानाय जि आसनिफोर बेफोरबो माने बेवहाय रुपायन जाया मावफुंजाया दा बेनिखायनो मोनसे इलेक्सन जागोन इलेक्सननि उनाव गोदान काउन्सिल फैगोन जेब्ला गोदान काउन्सिल फैगोन बे काउन्सिलासो बिनि जौगासारनायनि खामानिफोरखौ मावगोन बे आसनिफोरखौ रुपायन खालामगोन बेवहाय जेबो गोदान माबा गैया दा बेवहाय बिपिएफआ इनभल्भ जानानै बेबादि रोखोमनि माने प्रलोभनफोरखौ खालामगासिनो दङ